नोंथाङा आरो नोंथांनि जे कंग्रेस कमिटि बड'लेण्डआवहाय बर' हारिनि थाखाय माबायदि मावलांनायनि बा गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै मावलांनायनि माबायदि मोनसे गिबिथारावनो बयबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आरो बिटिआरनि इनचार्ज हिसाबै आरो आंजों लोगोसे बिटिआर ट्राइबेल सेलनि इनचार्ज जसेफ बसुमतारी आरो इयुथनि दैदेनगिरि फंबाय प्रभात बयनिबो जानानै खुलुमनायखौ जासिदों बयखौबो खुलुमग्रोबाय। एक्चुअलि जोङो बिटिआरआव कंग्रेसआव जोङो मोनसे गोदान सिमां नुदों आरो बे सिमांखौ जोङो बर'लेण्डनिफ्रायनो स्टार्ट खालामनो सानदों। खारन बर'लेण्डआव बर'फ्रा बर'लेण्डनि थाखाय दावहा नांबोनाया खोब गोबाव सम जाबाय आरो बे बर'लेण्डनि दावहाया हठात एनडिएफबि आरो एबसुजोंनो जानाय नङा। बिनि सिगांनिफ्रायनो बर'लेण्डनि दावहाया जाबाय थादों। बे हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौ, बे हारिखौहाय मोनसे जौगानाय हादोरफोरजों फेर फाथिनो थाखाय बै समनि खन्थाइगिरिफ्राबो खन्थाइ लिरै लिरै बर' हारिखौ फोजाबोबाय थादों आरो पिटिसिनि आमोलनि समावबो चरन नार्जारी, समर ब्रह्म आरो रुपनाथ ब्रह्म बिथांमोनहाबो खोब नांबोदों। दा बेफोरजों लोगोसे जोङो दिनै फैयै फैयै बै समनि आन्दलननि दफाया जोबथ'बाय बायदि जों सान्दों। मोनसे डिसपेन्सेसना बारलांबाय, गोदान निउ डिसपेन्सेसना हाबफैबाय होननानै जों सान्दों। दा बेखायनो आङो कंग्रेसआव थानानै कंग्रेसनिफ्राय बे गोदान डिसपेन्सेसनखौ नेसनेल पलिटिक्सआव थाफानानै बर' हारिनि गांनाय उखैनायखौ भारत नाङैनो बयनिबो गोसोआव सोना होनानै नेसनेल पलिटिक्सनि जुगिदि बर' हारियाबो जे थांनानै थानायनि मोन्थाय दं, बर'फ्राबो जे आलादा रायजोखौ लुबैदों, जोङो बे लुबैनायखौ, बे गांनायखौ बयनिबो गेजेराव फोरमायनानै कंग्रेसनि जुगिदि बर'फोरनोबो आलादा रायजोनि सिमांखौ आङो नुबाय थादों। थांनाय लकसभा बियाबावहाय सेभेन्टियावहाय नोंथांनि जे कंग्रेस कमिटिनिफ्राय सोरखौ फसंनायनि दिनैसिम जोङो कंग्रेसआवहाय बे जोंनि क'क्राझारनि जे लकसभानि समस्ति जोङो बेखौ बर'फ्रा खोमानानै लाबाय होननानै जोंनि गासै बर' फिसाफ्रा रायजायसोलायदों। दा बे गोमानाय समस्तिखौहाय बर' फिसानि बर'नि थै गोनां सासे बेक्तियानो बेखौहाय आवग्रिनानै लाफिननांगौखौ जोंनि गासै बर'फ्रानो फोथायदों। दा बावहाय आङो सासे कंग्रेसनि दैदेनगिरि हिसाबै, कंग्रेसनि मावथि हिसाबै आङो बेखौनो बुंनानै लानो लुबैदों दि दिनैसिम कंग्रेसआ बे क'क्राझार लकसभाखौहाय लकसभायाव सासे लकसभानि एमपि केन्डिडेट हिसाबै फसंनो नागिरदों आरो बे फसंनो नागिरनायाव दिनैसिम फार्स्ट एन्ड प्रायरिटि हिसाबै आंखौनो सानबाय थानाय जादों। बे हिसाबै आङो सानदों गमामायैनो जुदि बे साखार जायोब्ला आङो बर'फोरनि गांनाय उखैनाय लुबैनायखौ गसंनानै आरो देरहामारोब्ला जोंनि दाबि दाबाफ्रा आंनि जुगिदिबो आदाय खालामफिननो हागोन होननानै आं सानो। बेखायनो फैबाय थानाय समाव जुदि आङो कंग्रेसनिफ्राय लकसभानि टिकेटखौ मोनमारोब्ला आङो आसा खालामदों गासै बर' रायजो राजाफ्रा बे गोमानाय समस्तिखौहाय आंनि जुगिदि बोखांफिननानै होगोन होननानै आं आसा खालामदों। नोंथाङा जुदि एमपिनि थाखाय टिकेट मोनोब्ला बे क'क्राझार बियाबावहाय नोंथाङा लकसभा बियाबावहाय माबायदि भट लानानै देरहागोननि साननायखौ नोंथाङा गमामायैनो जोङो दा बे खोथाखौ बुङोबा खोब आगोल बुंग्रोनाय जागोन, जोङो बारा बुंनो हाया। खिन्थु मोनसे दोहौआ बेनो, बर'फ्रा इउपिपिएल गभर्नमेन्टनि सायाव गोजोननाय एखेबारे गैथ्रा। 90% बर'फ्रा इउपिपिएल सरकारनि सायाव गोजोननाय गैया, बिटिआर एकर्डनि सायाव गोजोननाय गैया आरो फारसेथिं हाग्रामानि सायावबो गोजोननाय गैखाया। हाग्रामा बिथाङा, मानोना बै समाव जेब्लानाखि जोङो आन्दलन बर'लेण्ड बिदाय थादोंमोन, बिथाङा होनदों जे जोंनो बड'लेण्डखौ नांथ'वा, बड'लेण्डखौ मोना। गतिके दिनैहाय आं सानदों जोङो गमामायैनो जुदि कंग्रेसनिफ्राय टिकेटखौ मोनोब्ला गासै बर' रायजो राजाफोरनि साननायाव मोनसे गोदान सिमां दङ जे जाय हाबाखौ प्रमद बर'आ मावनो हाला, प्रमदखौ फोथायनो हाया, जाय हाबाखौ हाग्रामाया मावनो हाला आरो हाग्रामाखौ फोथायनो हाला, गुबुन बिकल्प गैया। फारसेथिं बिजेपिखौ फोथायनोबो दिनै बिजेपिया जिबायदि बर' हारिखौ, बर' हारिनि आलादा रायजोनि सिमांखौ ओरैबायदि नोरो खाखुराव जे नाख्लाय हरबाय, दादा मादा गिलु बालु बर'लेण्डनि सेन्टिमेन्ट गोनां बर' रायजो राजाखौ प्रमदनि सिगाङावनो हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे मोनसे तामिलफोरनि प्रग्रामाव जे बर'लेण्ड आजिरफोरा खेथियावनो हब आरो आजिरफोरा बर' हकले खेथियाव बड' पृथक बड'लेण्डर कारणे मात ना मातिब। दा बे फुरा रोखा जाबाय बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जे
बिजेपिया बर'नि थाखाय मालाबाबो मोजां मावनाय नङा बिजेपिया ट्राइबेलनि एगेन्स्ट बरंस हिमन्त हिमसेल्फ इज दि एगेन्स्ट अफ बर' ट्राइबेल कमिउनिटि फारसेथिं दाना मुस्लिमफोरा बे बिटिसिआव गोबां रल लायो बे लकसभा इलेक्सनाव मुस्लिमफ्रानो फ्राय 5 लाखनि बारा दङ दा बे मुस्लिम कमिउनिटिया माइनरिटि कमिउनिटिफ्राबो दिनै बिजेपि सारा भारतआवनो गिलु बालु मुस्लिमखौ लानानै नासयनाय बिथांमोननि रमजाननि दानावहाय गिलु बालु नासयनाय मस्जिद सावनाय मानसि बुख्रुबनाय बे गासैबो मोनसे रोखा फोरमान जादों जे एबारावहाय बे क'क्राझारनि बे लकसभा समस्तियाव बिथांमोनहा जेबो अपसन गैया जेबो बिकल्प गैया बिजेपिआबो बिकल्प नङा बिपिएफआबो बिकल्प नङा इउपिपिएलआबो बिकल्प नङा मोनसेल' बिकल्प बयनिबो साननाय कंग्रेसआनो मोजां जागोन होननानै साननायखौ जोङो खोनासोलायदों आरो बे खोनासोलायनाय आरो बुंसोलायनायखौ नायोबा एबारनि बे लकसभा इलेक्सनाव गमामायैनो इसोरनि अननाय आरो रायजो राजानि अननायजों कंग्रेसआनो थल'यै देरहालांनोबो हागौ राजस्थाननि एमएलए बिथांखौहाय जिग्नेश मेवानि बिथांखौहाय हमना लाबोखांनायनि उनावहाय बेल जानायनि उनावबो बिथांनि हेंथायै क'क्राझारावहाय धरना होनाय लानाय जादों आरो बेवहाय धरना होग्रा सुबुंफ्रा इउपिपिएलनिफ्राय होदों होननानै बिथांखौ बुंनाय जादों दा बे बेलायावहाय राजखान्थि हान्जानि खैसार दं होननानै नोंथाङा सानो नामा बिथाङा गुजरातनिमोन नंगौ गमामायैनो आंबो इनिशियेलि सानाखैमोन जे बावहाय राजखान्थिनि खैसार दङ होननानै गमामायैनो जोङो उनाव मोनथिबाय जे मोनसे रेलि लादों बिथांखौ जेब्ला क'क्राझार कर्टनिफ्राय बेलाव हगार हरो आरो बिथांखौ गुबुन मोनसे केसाव बरपेटायाव फान्दायनानै जेब्ला बेलनि थाखाय नाजाबाय थायो बेनि गेजेरावनो क'क्राझाराव मोनसे गिदिरथार आइजोफोरनि मोनसे रेलि दंमोन आरो बे रेलियावहाय जेब्लानाखि सांबादिक बिथांमोना सोंदोंमोन आरो सोंदों जे नोंथांमोना बबे संगठननि होननायाव इउपिपिएलनि होननानै बुंदों आरो मानो बे रेलिखौ खालामदों होननायाव जोंनि आइजो बिथांमोना मिथिया माबा रेप केसनि थाखाय जेरावहाय जेबो रेप केस रावबो खालामाखै बा एमएलएआबो खालामाखै बिथांमोना बेखौबो मिथिया सोरबाया बुंना होदों खोमा रेप होननानै दा बेखौनो मिथिया माया बिथांमोना सोंबाय उमुसुमु जाबाय आरो जोबनायाव बेनो नुजाथिदों जे इउपिपिएलनि मोनसे थाखोमानाय पलिटिकेल खैसारा माने मोगथाङाव नुजाफैदों दा बेखायनो प्रमद बर'आ जुदि बुंदोंमोन जे इउपिपिएलआ अर्थात आङो जेबो मिथिया आरो जोंहा जेबो आखायाव गैया होननाया बेयो नंखाय आरो बे गुजरातनि एमएलए जिग्नेश मेवानिखौ क'क्राझाराव लाबोनाय आरो बेबायदि सासे गोथार दालित दैदेनगिरि सासे लिडारखौहाय क'क्राझार बायदि मोनसे ट्राइबेल केरेक्टार गोनां जायगायाव लाबोनानै कर्ट कासारि गेलेहोनाया इउपिपिएलनि थाखाय बे मोनसे मुगैथाव आखु जादों आरो मैया दाखालिसो मोनसे आन्दलनकारि संगठन एबसु बायदि पिअ जातीय बायदि संगठननिफ्राय इभल्भ जानाय इउपिपिएल पलिटिशियान अर्थात प्रमद बर'आ बे हाबाखौ मावनाया एखेबारे बिनि गाज्रिथार महरखौ नुजादों दुथां आखु आरो लुबैसुला महरखौ नुजाथिनाय बायदि आं